हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबाय बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदानै नायदों एबा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे बेवहाय जेब्लानो आङो गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर होनानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो Latest news update. Please to subscribe View Blog YouTube channel. नोंथांमोना View Blog YouTube channel खौ subscribe खालामना लानो हागोन। बेवहाय जेब्लाबो गोदान latest update खौ नोंथांमोना मोननो थाखाय। स' नोंथांमोना बेवहाय नम्बर 1 आव आंजों लोगोसे नायफानो हागोन दिनैनि रादाबानो जाहैबाय जे HSLC एग्जाम 2020 जे बेवहाय मा होननानै बुंदों जाय Meritorious स्टुडेन्टसफोर बिथांमोननि थाखाय जे 20,000 बान्था होनायनि खोथाखौ बेवहाय बुंदों जे नोंथांमोना बेवहाय फरायब्ला नुनो मोनगोन जे थांनाय मैयानि समाव जे रिजाल्ट फोसावबाय बे रिजाल्ट फोसावनायनि थाखाय जायफ्रा माने स्टार मार्क डिस्टिंक्शन मोनदों बिथांमोननि थाखाय नैबे एबारनियाव जे आनन्दराम बरुवा हिसाबैहाय बिथांमोननो 20,000 होगोननि बाथ्राखौ जोङो बेवहाय फरायब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे देग्लाय जे नैबे बोसोरनि HSLC एग्जामनि जे मेरिटरियास स्टुडेन्टफोरनि जे आनन्दराम बरुवा जे लेपटप होनाय जायोमोन जे बिथांमोननो नैबे कर'ना भाइरास पेन्डेमिकनि समावहाय जे बिसोरनो मा लेपटप होआलाबानो दिनै मा खालामनो नागिरदों जे बिथांमोननो जे फैसाखौ 20,000 करि होगोनखौ जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों बियो जाय कर'ना भाइरास जानायनि थाखायनो जोङो बेबादि खालामगोन होननानै डिसिसन लानायखौ जोङो बेवहाय फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों दा नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय नम्बर 2 आव आसामिस मेन्डेटरि साबजेक्ट टिल क्लास 10 होननानै बुंदों जे आसामनि एडुकेशन मिनिस्टार एबा फाइनान्स मिनिस्टार जे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जे मा बुंदों जे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बेखौ जोंनो मोनथिनो होदों जे आसामिस साबजेक्टआ एमआइएल हिसाबै मोनसे मेन्डेटरि क्लास 10 सिम बेखौ मेन्डेटरि खालामना होदों जे कम्पालसारि खालामना होदों बेखौ फरायथारनांगौ हिसाबै नाथायब्ला बेयो बराक बिलियाव एसामिस लानो ना बेंगलि लानो बिनि मोनसे अपसन थागोन नाथाय जोंनि बिटिसिनि थाखाय दासिमबो बियो रोखा बेबादि सावगारि नुजाफैयाखै नाथाय सिगां समाव जोङो मोनथिनो मोननाय बादिब्ला जोंनि बिटिसिआव बियो लागु जानाय नङा एबा इमप्लिमेन्ट जानाय नङा होननानै जों मिथिदोंमोन नाथाय दिनैनि निउसाव जोङो बेखौहाय दिनैसिम माने रोखा बेखौ मोननाय जायाखै जे जोंनि बिटिसिआव बियो जागोन ना जाया स' दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय नम्बर 3 आव नायोब्ला नुनो मोनगोन जे आसाम टेट टिचार्स टु रिटायार एट 60 years of age होननानै बुंदों जे आसामावहाय जाय बिथांमोना माने टेट पास खालामनानै जे टिचिं जे साख्रि मावगासिनो दं बिथांमोननि थाखाय जे मा जे रिटायारनि बैसोखौ दिनैहाय 60 years खौ थि खालामनानै होनायनि बाथ्राखौ जोङो बेवहाय मिथिनो मोनदों नोंथांमोना बेवहाय फरायब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय दा टिचार्स हु हेभ क्वालिफाइड टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट होननानै बुंदों जे आरो जाय बिथांमोना साख्रि लादों बेवहाय जे बिसिनि रिटायारनि समखौ 60 years खौ थि खालामनानै होनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों स' दानि नम्बर 4 लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन आंजों लोगोसे एसएसए टिचार्स टु गेट DAR एनुवेल इंक्रिमेन्ट होननानै बुंदों जे बेवहाय मोनसे साख्रिवालाफोरनि थाखाय जे टिचार्सफोरनि थाखाय मोनसे बियो मोजां खौरां होननानै जोङो बुंनो हायो दे सर्व शिक्षा अभियान मिशननि आन्दाराव जाय बिथांमोना टिचार्स खामानि मावदों बिथांमोना मा होननानै बुंदों जे रिटायारनि समाव जे बिथांमोना मा मोनगोननो DA आरो DR मोनगोन थामहिनबा डियारनेस एलुवेन्स आरो डियारनेस रिलिफ होननानै बिथांमोना जे बेबादि मोनगोन जोङो बेखिनिखौ बेवहाय नुनो मोनदों जे बियो मोजां जोंनि थाखाय जाय बिथांमोना जाय टिचार्स साख्रि मावनानै दं बिथांमोननि थाखाय बेयो मोनसे मोजां खबर होननानै जोङो बुंनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ हानायमानि टिचार्सफोरनो बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बे गाहाम खौरांखौ बयबो थाबैनो मोनो आरो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय नम्बर 5 आव नायोब्ला जोंबो नुनो मोनदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मेनसन डेट around 17 schools across Assam have 0% pass होननानै बुंदों जे मैयानि जे HSLCनि जे 7 रिजाल्ट होनाय बेवहाय गासै जोंनि दुलाराय आसाम नाङै जे गासै गं 17 फरायसालिफ्रा बेवहाय मा होननानै बुंदों जे 0% पास देखायदों बेनि थाखायनो बिथांमोननि फरायसालिखौ मा खालामगोन बेयाव नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन जे बिथांमोननि फरायसालिखौ शाटडाउन खालामनाय जासिगोन जे अराय समनि थाखाय आरो बिथांमोनखौ गुबुन स्टेटआवहाय जे साख्रिनि थाखाय बिथांमोनखौ माने साप्लाय हरनाय जासिगोन बे खोथाखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों खुब दुखुनि बाथ्रा बेवहाय जाय बिथांमोना दिनैहाय माने पास खालामनो हायाखै सासेबो फरायसाखौ दा बिनि थाखायनो बिथांमोननि जे फरायसालिफ्रा दिनै शाटडाउन जानायनि बाथ्राखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों जे स्ट्रं एक्सन लानो नागिरदों बिनि सायाव जे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोङो बेखिनिखौ मोनथिनो मोनदों स' दानि नम्बर 6 लोगोफोर नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन HSLC admission to be online in Assam says Education Minister
डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों जे HSLC एडमिशना मा अनलाइन जागोन होननानै बुंदों देग्लाय मानि थाखाय बेयो जों बयबो मिथिगौ जे बे समाव पेन्डेमिक COVID-19 आउटस्प्रेडनि थाखायनो बेबायदि खालामनाय डिसिसनखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों जे बेवहाय नोंथांमोना फरायोब्ला नुनो मोनगोन इन ए मेजर एनाउन्समेन्ट आसाम गभर्नमेन्ट हैज डिसाइडेड that higher secondary admission will be conducted online due to COVID-19 pandemic होननानै बुंदों addressing a press meet Dr. Himanta Biswa Sarma said Sabha has declared result of HSLC on 6 June 2020 and this year HSLC admission will be conducted through online mode due to COVID-19 pandemic जोङो बेखिनिखौ मिथिनो मोनबाय जे HSLC नि एडमिशना दा मा जागोननो जे अनलाइन जागोननि खोथाखौ जोङो बेयाव मिथिनो मोननाय जाबाय दानि नोंथांमोना लोगोसे नायफानो हागोन नम्बर 7 आव फ्री एडमिशन फ्रम HS to PG लेवल इन ऑल स्ट्रीम हिमन्त बिश्व शर्मा said जे जोङो बेवहाय फरायसालियाव सोलोंथाइनिफ्राय मिथिनो मोनदों जे बेवहाय HS निफ्राय लानानै जे मा होननानै बुंदों जे बेवहाय जे PG लेवलसिम जिखुनु जा स्ट्रीमनि बियो डक्टरानो जाया मानो इन्जिनियारिंनि जाया मानो बियो आर्ट्सआनो जाया मानो साइन्सआनो जाया मानो जिखुनु जा स्ट्रीमनि बेवहाय जे मा होननानै बुंदों जे बिथांमोननि एडमिशना नैबे पेन्डेमिक आउटब्रेक स्टेशननि थाखाय जे COVID-19 पेन्डेमिक आउटब्रेक स्टेशननि थाखाय जे बिथांमोननि गासैबो एडमिशननि मासुलखौ माने फ्रि खालामनांगौ होननानै बुंदों जे बेवहाय थाइसेबो रोखोमनि जेबो रोखोमनि फुजा फोरबो सान्दा बादालि जेबो बेवहाय खांनाय नङा जाय बिथांमोना खाङो बेबादि आरो जाय बिथांमोना माने जाय स्कुल कलेजफोरा बेबायदि लागोन बिथांमोनखौ माने इलिगेल होननानै हमनाय जागोन आरो बिथांमोननि सायाव लिगेल एक्शन लागोन होननायनि बाथ्राखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय गासै डिटेल्सखौ मोनगोन बेवहाय फरायोब्ला जोङो बेवहाय फरायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय 100% फ्रि होननानै बुंदों 100% फ्रि एकदमबारे बेवहाय फुजा मेगाजिन फुजा बायदि बायदि फिसखौ एक्सकारसननि बायदि बायदि बेवहाय थारमाने जेबो रोखोमनि थाइसेबो माने बेवहाय लानो मोननाय नङा माने 100% फ्रि होननानै जोङो बेखौ मोनथिनो मोननाय जादों स' दानि नम्बर 8 लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन आंजों लोगोसे माने मेरिटरियास नों 2019 HSLC student receive a computer from next week होननानै बुंदों जे थांनाय HSLC एग्जामनि बे जानो हागौ आङो बेवहाय बांद्राय क्लियार जायाखै आङो बुजिनाया बेखौनो बुजिदों जे थांनाय 2019 मायथाइनि जे HSLC एग्जाम होनाय बिथांमोना जायफ्रा माने कम्पिउटार मोननांगौमोन एबा आनन्दराम बरुवा एवार्ड मोननांगौमोन जानो हागौ बे एवार्डखौ होजोबनाय जायाखैमोन नाथाय बेनिखायनो बेवहाय मुंख'दों जे नेक्स्ट उइकनिफ्राय बेखौ होनाय जासिगोन जे 2019नि एग्जामनि माखासे होनो गोनां जे प्राइजफोरखौ आरो बेवहाय जेबो रोखोमनि फांसन जानाय नङा डाइरेक्टयै बेवहाय जे मा खालामनाय जागोननो मोनसे सार्टिफिकेट हरनाय जागोन आरो बे बान्थाखौ हरनाय जागोन आरो अलरेडि देग्लायनिखौ फोसावनानै होखाबाय जे कम्पिउटारनि अनगायै बिथांमोना मा होनाय जागोननो जे 20,000 करि फैसा होनाय जागोन जोङो बेखिनिखौ दहाय अलरेडि नुनो मोनखादों स' लोगोफोर दिनैनि रादाबा बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला बे रादाबखौ नोंथांमोना बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हानायमानि नोंथांमोननि जे फेसबुक ग्रुप एबा WhatsApp ग्रुपआवहाय बेखौ ससियेल मिडियाफ्राव शेयार खालामनानै होदो जाहाथे बै मोनसे बिथांमोनाबो बेखौ नायनानै गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ हानायमानि नोंथांमोननि ससियेल मिडियायाव शेयार खालामदो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय